दे जादो फिथाया माथो जाथाराखै? गैला हाला बेवाइफोर जाला दे। आयौ जानोनो थायाखै हालानो। हालालै बाजै जानो हाला। थांदो जानो हाला जासोबाय। लोगोफोर आंना मैया सोमोन्दो लानायाव गोरोन्थि जादों दे। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। सोमोन्दोफोरखौबो रोंलायलाङालै आं मोजाङै। सोरबा खिन्थाबाबो आरो बावलायलाङो। बावगारनायनि बेराम दङलै आंनाव लोगोफोर। मा बुंबावनो। बिदिनो मालाबा आरो गोरोन्थि जाबावनोबो हानाय दे लोगोफोर। नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय। ओमफ्राय सोमोन्दो लानायाव गोरोन्थि जाबाथाय नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदे। आं होनबासो माने गोसोआव फैफिनगोन आरोना। बिदिनो मालाबा बावगारोबो आरो मालाबा गोरोन्थिबो जायो। आसा खालामो नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। आलासिफोरा साहाखौ लोंखांनाय लांबाय। बे टिलुआ मानो दाबो माथो होनो फैयाखै? गुमै साहा लोंखांबायना? दासो औ बैनाय लोंखांबाय दे। ओमफ्राय बैनाय नोंहालाय माथो खालामबाय दंमोन? माथो माथोबो होनो फैलाया आरो? आं लेट्रिनाव थांदोंमोनलै दुगैबाय आरो जिबो सुबाय बिदियावनो नोंसोरखौ माथो होफैनानै बिदिनो गोबाव जाबाय। ओमफ्राय मोजांबा ओरैनो खौरांफोरा? औ दङ। नोंसोरनियालाय? दङ दे जोंफोरनियाबो मोजाङानो। ओमफ्राय बे सासे सेंग्राया नोंनि लोगो नामा? औ राहुल बियो। राहुल होननाय बिसो। दे फैदों मोजाङानो जादों दे। दे होमबा जिरायथ' आङो गामिथिंजाय एसे बेरायना फैनि र'। दे। बिसोरजों थानो गारि माबा गामियावसो थांबायलै। मा बायसि बियो? नोंसोरो फिथाखौ जामारला होमबा? ओहो जाला दे बेवफोर एकदम उदैया बोरैबा मोनजोब्बाय। जाबायबो दे एसे बुरजायैनो जाबाय। बांद्राय जाबाबो गेस्टिक जायोलै। ओमफ्राय मोस्रोम बाजैलाय माथो खालामदों? संनाय खावनाया नांगासिनो मालाय। बा दे होमबा नोंसोर जिरायथ' दे। औ दे। आंनिया साहा लोंना होनायखाय खर'आ एसे सागाबायलै। ओमफ्राय राहुल नोंनिया मा दाबो खर' सागायाखै नामा? ना मानसियानो एसेबां जेमथालै दिनै मा जामारदों नोंहा? आलासिनो फैदों नालाय बेनिखायनो सिरि थादों आं। लाइमोन बाजै नोंनो राहुलआ वाट्सएपआव मेसेज हरदों नामा? मेसेज? ओहो हराखै। मानो मोनाखै? आंबो मेसेजसो बुंफ्लांदों। फट'। फट'आ हरथाखै आरो आंबो बियाखै। बावना दंखोना बियो। आंलाय हरदोंसो सानदोंमोन। ओमफ्राय मोनसे बाथ्रा सोंगौमोन आं। गाज्रि मोनगोन नामा नों बाजै? मोना मानो मोननो सोङाखै। बाजै नोंनियालाय बयफ्रेन्डफोर दंना गैया? बयफ्रेन्ड? गैया बयफ्रेन्ड। लाया होनबा नोङो? हाबा जाया नामा नों दानो? हाबा जादोसो बाजै। बैसो थानायावनो, नङाबा उनाव रावबो लांनाय नङा बुरिबाथाय। मा बिसोर आंखौ हाबा जाखांनाय होननानै मिथिया नामा? लाइमोन बाजै मा सिरि थाखो? ना गाज्रि मोनबाय आंखौ? मोनाखै। मानो गाज्रि मोनलाबायनो? नोंहालाय दंना गैया बयफ्रेन्ड? बयफ्रेन्डआनोथ' जादों र' बाजै। आंबा जाय सेंग्राखौ मोजां मोनो बियो आंखौ एसेबो केयारखौनो खालामा। ओमफ्राय आंबा जाय सेंग्राखौ मोजां मोना बिफोरसो आंखौ केयार खालामबाय थायो। गैयिखौनो बुंजायोलै बाजै। मानो होनबा आंहा सासे क्रास दङ। बे क्रासआ आंखौ एसेबो केयारखौनो खालामथारा। उन्दुनो ओंखाराखै नोंसोरो? बिबारि बाजै उन्दुगौमोनलै। उन्दुनो ओंखारबाय। आं सोरजों थानांगौ? जायजोंबाबो थाजागोन दे। आंजोंबाबो थाजागोन। मोस्रोमजोंबाबो थाजागोन। माबा बिबारि बाजै आं लाइमोन बाजैजों उन्दुफागोन दे। जुदि लाइमोन बाजैया जेबो डिस्टार्ब मोना। आयौ माखौ डिस्टार्ब मोननो आगै? थानो हागोन दे। जागोन दे। नोंजों ओरैनो थानो नागिराखै आङो। बाथ्रा दं आंहा। बे राहुलआ मेसेज खालामो ना मायो हरसेया नायबाय थागोन आं। नोंसोरो उन्दुला ना मायो? आंहा उन्दुनो ओंखारसोबाय। सोनिया नोङो सोरजों थागोन? आंजों थागोन ना बिबारि आब'जों ना लाइमोन आब'जों? आंजों थायोनो मोस्रोम आगै। थाथों दे। नोंजोंसो थायोनो? दे था। ओमफ्राय आब' आंजों थागोन नामा? औ थाहैनि र'। दे होमबालाय। उन्दुनो ओंखारसोबाय आंखौ। उन्दुनोसै आं। दे उन्दुहैदो बाजै। आंबो उन्दुनोसै। औ दे। ओमफ्राय राहुलआ आदाजों थादोंबा? औ आगै। दे होमबा उन्दुदो नोंसोरबो। औ दे आगै। ओमफ्राय मा होनदोंमोनलाय? बावलायलांबायला आङो। नोंहालाय सोरबाफोर क्रास दंना गैया बाजै? गैयालै रावबो क्रास। ओमफ्राय नोंखौलाय सोरबाफोर गोसोथोनो नागिरना नागिरा? नागिरालै। रावबो नागिरा। आंबो रावखौबो गोसोथोनो नागिरा आरो आंखौबो रावबो गोसोथोनो नागिरा। रावखौबो गोसोथोनो नागिरा माने सासेना सासे थाखायो। आं मिन्थिगौ।
नङा आगै गैया रावबो बाजै आंथ' हेन्साम सेंग्रा नुबानो गोसथोनो लुबैखायो ओमफ्राय नोंखौलाय लुगैया आङो हेन्साम सेंग्राफोर नुबाबो गोसथोनो लुबैया नोङो एकदमबारे एक्टर रखमफोरखौलाय ओहो आगै लुबैया आङो आखल आखुफोरा आरो गोसोआ मोजां जाबानो जाबायलै हेन्साम नङाबाबो माने आंनिबा बेफोरबायदि आरो आंनिबा बेफोरबायदि नङाहाय आंनिबा जिमान आखल आखु मोजांबाबो गियान गोनांबाबो जुदि बे सेंग्राया हेन्साम नङाना आं थैबाबो मोजां मोनाहाय माबा बाजै आंनिबा सेंग्राफोरा राहुल मोनबायसे हेन्साम जानांगौलै बा होनबाथ' आंनो रावखौबो नांखाला बयनिबो साननाया आरो आलादा आलादा ना आंनि साननाया बेफोरबायदि आरो दे होनबा थांदो मोजाङै थांदे आरो मोनहैनाय लोगो लोगो फन खालामदो आंखौ दे जागोन दे बाजै नोंलाय मालाथो थांमारगोन न'आव आङो सप्तासे थाना थांगोन दे सनिया सप्तासे माने सानबासो थाबानो जागोन दे सप्तासेखौ थाथारगोन दे आं एबारे दे जागोन दे आंखौ सप्तासेनि उनाव नोङो लांफै दे आङो हारसिं थांनो बोरैबा मोनो आंलाय मानो फैलायनांगौ बेवाइफोरा दिनैनो थांगोन ना मालाय उन्दैफोरजोंफोर दानो थांथ'वा दे उनाव थांगोन मानो बैसागुआव थां बैसागुआव नायनोसै मा जायो उन्दैफोर दे थांबानो जाबाय सम मोनबा दे थाथ'दो होमबा गासिबो थांसै दे थां उन्दैफोर मोजाङै थां दे जागोन दे बेवाइफोर दे होमबा थाथ'लायदो गासिबो दे होमबा गासिबो थाथ'लायदो ना दे माबा टिलुखौसो माथो होनांगौमोन अबाव थांखो बेलाय थाथ'लै बेखौ माथो होआबाबो जागोन दे गामियाव ओंखारलांबाय आरो दे होमबालाय दे मोनहैबा आंखौ फन खालाम दे जागोन दे बैसागुआव थांनो हागौमोन माथो नोंसोर जोंहानियाव बैसागुआव थांनाय जानाय नङा खोनालै माबालाबो लिंहरगासिनो थाङाबा गाज्रि मोनगोननो सोर माबा नोंसा गुमैलायालै बा बिसानाबा थांगोन जोंहानाव थाङा आरो बा आंथ' नोंसानो थांनो सानदोंमोन बै सासेयासो माबा थाङाबा गाज्रि मोनगोननो बिसानिफ्राय फैनानै जोंनाव थांबानो जाबाय आरो माबा लास्टफोराव थांबानो जाबाय आरो जोंहानाव बिदिनो खालामनांगोन नङाबा लास्टफोराव थांगोन दे जोंफोरो जिखि जाया मोनसे मागै आं नोंनि गुफुर जानाय सिक्रेटखौसो मोनथिनो लुगैबाय दं जागोन दियाबो जागोन खिन्थानोसै दाथ' बिसोरबो गैला थांजोब्बाय दे दाना खिन्थादो सिक्रेटखौ नोङो बोरै एसेबां ना बिथिग्रि रखम गुफुर जालांखो थौ न' सिङाव मोजाङै खिन्थानि थौ मा गुफुर जानायनि सिक्रेट दंमारो आरो गैयाबा आं एसेबां गुफुर जायो नामा मानसिया सिक्रेट थायाबा आंलाय नोंखौ साफायै थानानै गुफुर जानाय रखमसो मोनबाय थादोंमोन दाउखाया एसेबांबो दाउबो जानो हायालै गुफुर जागोन आरो एसे थेवब्लाबो आरो एसेबां गुफुर जालाङो नामा एसेबां गोसोम मानसिया आंथ' बेसेबा गोसोमसोमोन थुदो दानिया आंनि गुफुर जानाय सिक्रेटखौ खिन्थाहैनोसै नोंसोरनो मा नोङो सार्जारि खालामनासो गुफुर जादों मा मानसिया सार्जारि खालामनाबो गुफुर जानो हायो हायो आब' जाय मानसिफोरनियाव फैसा बुरजा थायो सार्जारि खालामनो हायो सोरबा सोरबि गन्थं गोलाव खालामना लायो सोरबा सोरबि आरो गुस्थिखौ गिदिर खालामना लायो फिसाबो खालामना लायो बिदिनो बायदि बायदि सार्जारि खालामनो हायो आरो नोंनियाबोथ' गोबां फैसा थांदों खोना होमबा गोबां फैसा थांदों आंनियाबो आधा धार लादों ओमफ्राय आधा आरो नेरसोननियानो दंखायोमोननो बा फैसा दाहार लानानै नोङो सार्जारि खालामदो आरो दा फैसा माखाया धार जाना थाबायना माथो खालामबावनो आरो सार्जारि खालामाबाबो जाया आंनि गोसो महरखौ रावबो नायनो सुखुवा नोंसोरनि अनगा गोसोमा जेन मानसियानो नङा बेफोरबायदि खालामथारो गुबुना जियानो बुङा मानो जोंफोरथ' नोंखौ नायनो सुखुयोमोन ना आरो नेरसोनाबोथ' नोंखौ नायनो सुखुयोमोन ना नेरसोनजोंल' आरो नोंसोरजोंल' सुखुबा मा जानो आं बे सान्थिखौनो मोनामोन सानसेबो सानफ्रोमबो मेकआप लानासो थायोमोन आङो सानफ्रोमबो बेसेबा गिबाय थायोमोन आङो आंनि गोसो महरखौ नुबाय खोना होननानै मानो होनबा आंनि बिखुनजो आरो बिबनाङा गोसो मानसि इसेबो मोजां मोनखाया बेनिखायनो नेरसोनाबो बिसोरजों रायजानो गिनानै आंखौ सार्जारि खालामनो होदों बिसोरनि थाखाय नोंसोरो एसेबां फैसा दाहार लानानै बेफोरबायदि सार्जारि खालामनांगौ गोनां जाबाय आरो उपाय गैया आब' खालामनो गोनां जाबाय नङाबा आरो नेरसोना सानफ्रोमबो रायजाबाय थागौमोन आरो आंबो बाथ्रा खोनासंनो गोनां जागौमोन दा दाहारखौ होस्रायनो थाखाय नोंसोर एसेबां फैसा होबाव मोनगोन आब' मोनगोन नेरसोना फैसा जमायना दोननाय दङनो बेयो माने ओंखारसिगोननो 6 लाख ओंखारगोननो थेवब्लाबो दा 6 लाख फैसाया ओरैनो थांगारजोबगोन ना दे जेबो नङा दे बेबादि मालायबा नेरसोनानो सार्जारि खालामनो होदोंबा
आरो फैसाया ओरैनो थाङाखै दे मालाय खथ' गुफुर जाबाय जोंनिख्रुइबो बा पाउडार रखम गुफुर जाबाय मालाय आंलाय ओरैनोबाबो गुफुर जानो लुबैखायोमोन नोंसोरबो आंबायदि गोसोम जानाय मोनबा सार्जारि खालामनो लुबैगौमोन गुफुर जानो लुबैयोथ' दा धारा बेसेबांसो दङ 10 लाख दिहुनना होनांगोन आयु 10 लाख मानि औ जेबो नङा थेवबो आब' मानो होनबा नेरसोननिया माबा ओंखारखागोन ना 6 लाखखौ उज्रायनो हाबा 4 लाखल'सो थाबावगोन 4 लाखखौ नोङो सहज सानदों फैसाखौ सहज माने धोनि मानसिफोरनि थाखाय सहजानो दे नेरसोनला फैसा दङथ' आरो नेरसोनाबो खामानि मावनो थांसिगोननो बारा दिन थालानो न'आव दे थांनो होबानो जाबाय थारफोरखौ माबारै उज्रायना लाबानो जाबाय आब' मा नों आंनि गुफुर जानायखौ मोजां मोनाखै आरो मोनदों मानो मोनाखै जानो जोबोद मोजां मोनदों माने लाख फैसा गारनानै सार्जारि खालामनायखौसो एसे बोरैबा मोनदों आं फैसायालाय मालाय आब' ओंखारबाय थागोन ना खामायबानो थेवब्लाबो एसेबां फैसा गारनानै सार्जारि खालामनायाबो मोजां नङा आंनिबा दे दाबो जेबो नङा दे मालायबा नेरसोन उन्दैफोरानो खालामनो होदों आंनि गुफुर जानाय सिक्रेटखौ रावनोबो खिन्थानाङा दे आं नोंसोर सानैनोल'सो खिन्थाबाय नोंसा मादैनो खिन्थानो हागोन ओमफ्राय बेनि अनगा रावनोबो खिन्थानाङा दे नोंसोरो जागोन दे खिन्थाया आगै आं नोंखौ सार्जारि खालामनानै गुफुर जादों सानथाराखैमोनलै बिदिनो साफायै थानासो गुफुर जादों सानदोंमोन साफायै थाबाय दे एसेबां गुफुर जायो आरो दसेनो नंगौथ' आरो नोंसानि बिहाव बिखुनजोनोबो खिन्थानाङा नोङो आयु खिन्थाथारालै सनियानोबो खिन्थाया आं माने रावनोबो खिन्थाखाया नोंसोर सानैनोल'सो खिन्थाबाय आं नेरसोनाबो रावनोबो खिन्थायाखै जोंथ' रावनोबो खिन्थाखाया दोनाय दा नोंसोरसो खिन्थाना लानाङा आरो मालाबाफोर जागोन दे खिन्थाया लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा जोंनिथिंजाय जोबोद बार गोसा फैगासिनो आरो लाइनबो गैखाला जोंनिथिंजाय एसे बार गोसा अखा गोसा फैबानो लाइना गैया जाना थायो लोगोफोर दे होमबा लोगोफोर दोनथ'बाय दे थेंक इउ